Good morning, Kamden. Breakfast खालामबाय? खालामाखै ना? दिनैथ' खुवाबो खुदों बिराद मोजां थान्दा थान्दा नों सिङाव हाबनानै थादों ना ओमफ्राय ओरैबायदि मुभि नायो बियो नै ओमफ्राय जोंना ओमफ्राय दिनै लोगोफोर नै बिराद मोजां खुवा खुनानैहाय बिराद मोजां नुदों मोसाखौ नायदो एसे हा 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 जि मोजां नुखादों नै ओमफ्राय नायदो एसे मानो होनबा आलासि फैगासिनो दङ क'क्राझारनिफ्राय ओमफ्राय आं नेगासिनो दं बिसोरखौहाय आंबो फुङावनो सिखारबाय बै बासआनो लोगोफोर फैबाय बिसोरो गावखौ ब्लग बानायनाङा जाहैदों आंखौ बादा होदोंमोन नै गावखौनो बानायसिन बे मा लाबोदों आंनो मानो हेलौ आंहा मैगंसो लाबोनो सानदोंमोन नेनसै र' रायबाय खनसु मेडाम हाय बोलो सब लोग बड'लेण्ड प्राइभेट स्कुलनि फै आलासि बिसोरनो आलासिफ्रा बड'लेण्ड प्राइभेट स्कुलनि बड'लेण्ड पायनियर स्कुलनि लोगोफोर खनसु मेडाम पाब्लिक स्कुल दंबावोसो Bodoland Pioneer Public School. आरो पाब्लिक स्कुल दंबावोसो माखासे बिसोरनि स्टाफ जोबनाय फैगासिनो दङ बिसोर दा ब्रेकफास्ट खालामनानै साफारि थांसिगोन मा लाबोदों आंनो जेबो लाबोआखै बोरैबा सिस्टेमनि खिथाथाराय नोङो खनजुस्टा बे दार्लिं आंनि खनसुमै दार्लिं आंबो जानोसै नोंले फै आं लाफाजों अमाजों मोनजासिगोन सानो फुरा प्लानिं खालामखाबायमोन बे आंखौ फुरा बरबाद खालामबाय गावसि न'नि लाफाखौ लाबोनो नागिरदोंमोन लाफायानो गैयाना गैया गोरलैसो गोरलै दे जिरायदो खनसुमिया एखेबारे नेनो बाबायनो नै थुदो नै ओरै माखासे रेडि जागासिनो दं नै लेट जाबाय बिसोरनाहाय गावहा ओमफ्राय गावहा बेग लाग्रा गावहा दा मैदेरजों सागानबो मोजां थां गान्दाजों गान्दा फाग्ला गैयाहाय रोना मिस पागल गंदा नहीं है अभी रोना मिस पागल गंदा नहीं है गिदों बिसोरो गान्दाखौहाय फाग्ला दं नामा होननानै थुच गिलु बालु गान्दा फाग्ला नायनो मोनो बिसोर लोगोफोर मिथिबायना थैखागोन होसोनानै माबाबासो उराय होजाबासो ओमफ्राय मोनगोन बिसोरो गान्दा फाग्ला थाब लेंहरदो जल्दि दा लेट जागोन नङाबा आरो नुबाय हाजोआ बिराद बारा जोब्बायना आंनि गासिबो मानसियाल' बारा नङा बानै सफैखाबाय बिसिना मा आदा जुलिबासो लांगोन नामा लागाव जोंना मामायासो थांगोननो दिनैहाय मोजाङै लांनाया थेख्ल' ओइ थेख्ल' नुबाय साइसा मोसा देखायनो हायोबा नोङो टिप्स मोनगोन जाम्बालाय दिनै नोङो देखायना फैखांबायानो मालाय नुदों दाउनिसै बिसोरनो थाङा दाउनि सोनोबायना दिनै साफारिया मालाय दाउ नायग्राफोर थायोना लेंहरदो माखासेया नै दाबो फैया फाग्लि मोजाङै थांदो गाखो खनसु गाखो गंसेया अबे बोयो गनानै थालांगोनबो जेकेटआ सोरनि बेलाय टिकेट बिसिनि गाखोद' माखासेयालाय दिगेन भाई आरो नोंनिबो नुबायना आंखौहाय जेकेट Konsumieren nur günstig, ach, nur eine Karte.
थांदो दिगान लांदो दे बाय बाय दिगान आवगायग्रोदो थांदो दे बाय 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 सर थांजोब्बाय फैदो ओंखाम जानोसै ओंखाम जानो फैबाय ने बिसोर साफारि खालामनानै फैबाय ने लोगोफोर बिसोर मेंब्रां थांसिगोन ओंखामबो जाखांबाय नै जाजोब्बाय ओमफ्राय आहाबो थब्ला हरफानोसै रेडि खालामखाबाय नै माबा माबि थब्ला हरफानोसै आं गानै ड्रेस दङ बाहाय हरफानोसै न'आव थाथ' दा थिखोना लांखादो नैहाय साहा गेलेनाय दङ बाहाय बैहा दोनो सबायाव खनसेबाय थांबाय नोंलाय फै मनजखौ नायनोलाय बेयो मनजखौ नायनो लोगोफोर नैबे जाहैबाय मनज नोंखौ नायनो बिदि नोंखौ नायनो नागिरनाया ओरैनोसो नायनो नागिरदों आंनि ब्लगाव नुबाय थायो नालाय मनज होननानै ओंखायनो नुबाय मनजखौ सालबारिनि एक्टरसो बियो थैसिगोन लाजिनानै ओइहाय माखासे फट' लागासिनो दङ नै मा नुदों होनोमोनलाय खोन्थादो एसे गान्दाजों होसो जानोसैमोन बिसोर लोगोफोर होसोबा नुदोंना मोख्रा गोसोम केबलांगुर ओमफ्राय आरोबाव ग्रुप फट' लाबाय नै मालाय बिस्रा दे ला जेबो नङा बैथिंसो थांदोंदां बिसोरो फट' लानो थांसै जाराव खनसेमायाथ' आंनो जेबो लाबोआसै लाफाबो लाबोआसै नेक्स्ट टाइम थगायबाय जागोनसै मालाबा फट' लानो फट' लादो हाला बिसोरनि फट' लानायखौ जि फट' सेसन जागासिनो दं बिसोरना नै दा बिदिबा लोगोफोर बिसोर थांनो ओंखारबाय आंबो ब्लगखौनो एसेयावनो फोजोबनोसै फोजोबबाय माने आंहा दा मोनायाव एसे प्रग्राम दङ दाउ बेदर सावनानै जानांगौ फोजोबथ'वालानो ओमफ्राय होनबा उनाव लोगो मोनसै गासिखौबो आंथ' जानुवारियाव थांगोन नालाय पिकनिक दङ आंहा हाबा जानो रोङै सिख्लाफोरनि पिकनिक दोनथ'बाय होनबा एसेयावनो खालामसै नामा नै खालामगासिनो दं आङो नै दाउ जायांदो नै दाउ फेन्दा दाउ फेन्दाव जाहैदों दाउ फेन्दा सावदो जोङो खदैया रेजेरगोनहाय एसे गोजानाव ला जाबाय दाउ बेदर सावगासिनो नै लोगोफोर जोङो दा बिखा दंमोन बिखा जादो बेनो बै साइडआव नै बे प्लेट मोनसे नांबावगौ नामा नै बिखा जाबाय नै जोंना माबाया फना किल' बाल'खा आयौ जानाय साइजफ्रा नुबायना निउ इयारखौ बरायहांदों जोङो 31 एसे नैबे जोंना सेफआ जोंखौ माबा खालामगासिनो गाइड खालामगासिनो दङ बेयो जोंनि सेफ नालाय ओमफ्राय नैबे जोंनि सेकेन्ड सेफ बिथाङा गथ'आ बेखौ माने ट्रेन खालामगासिनो दं आरोना बेयो गाइड खालामगासिनो औ ओमफ्राय नैबेबो जोंना हेल्पार नैबेबो फंबाया जोंनि हेल्पार माबायाव रेस्टुरेन्टआव किटचेनाव जाबाय बरिया जानोसै आरो नैबे दंबावो एसेबाव लेबु बा अबाहाय दं नोंसोरलाय